लोगोफोर नोंथांमोना आंखो हाम्पेखौ प्रेंक खालाम हाम्पेनि प्रेंक भिडिअ लाबो होनना बुंबाय थादों नालाय सिगां समाव आङो दिनै हाम्पेखौ प्रेंक खालामनो नागिरदों आरोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय आङो मैया बर' साहित्य सभायाव थांदोंमोन नालाय डिमाकुसियाव दा बेवहाय सासे गथ'आ जिबौ बायदोंमोन आरोना बेखौ आङो बेलेग लोगोफोरखौ आङो प्रेंक खालामनो होननानै लाथ'दोंमोन ओमफ्राय दा फैफाबाय दा बे गथ'नो आङो हैफिननो मोनाखै आरोना बे जिबौखौ मालाबा थांनानै हैफिनसिगोन आङो ओमफ्राय दा आङो बेजोंनो बेखौ आङो एसे दोनखुमानानै दोनदों नालाय मैया आङो हाम्पेखौ बुंदोंमोन नोंनि थाखाय मोनसे स्पेशल गिफ्ट लाना फैदों होननानै दा बेखौनो आङो थगायदों आरोना ओमफ्राय दा आं हाम्पेखौ प्रेंक खालामसै लोगोफोर सिरि था नोंथांमोना र' आङो जिबौखौ लायग्रोनि नै लोगोफोर जिबौआ बेनो आरोना अरिजिनेल बायदि नुथारो नोंथांमोना सोरबा गिगोन आरोना खाथियाव नुयोब्ला माने गोदोनायाव गानहोगोन आं बेखौ र' बागदावो ना बागदावा बिराद गिखायो हाम्पेया जिबौ होनबाथाय नै नायनो हागोन नोंथांमोना नै जिबौखौ अरिजिनेल बायदि नुखायो आरोना नै आं दा सिगिनोसै र' हाम्पेखौ दोनखुमानानै दोनसै आङो बेखौ हाम्पे फैलाय फैलाय नै जलि फैलाय खारलाय ओरै फैलाय होनदों माबा जादों हेल' खोथा मानथारा आरो बियो खारलाय जलि खारलाय no. Bodo gusलाया थगायनानै इयो yang नुदों माथो आंलाय बिलाइ बिलुंखौ आं गानहोनो होननानै हेलौ Kan sudah mulai lama yang Kerja kayak apa ya? Ayo kawan. Ayo goरलै जाबाय गाबलाय लायो बोरैबा मोनलै आङो माबा देखायबाय थानानै दं आयो थैजानो लुगैदों नामा आंखौ सैजानो गेलेबाय थाना आंखौ आयो खालामना मामालाय जिबौआव असे बायदि नुखायो आरोना सासे गथ'निसोमोन ओमफ्राय लाबोफ्लांबाय जोङो बावनानै सिगिनो होननानै एल'रामखौ सिगिदों एल'रामाबो गिथारा सोरखौबा सिगिदों गिथारा सेंग्राफ्रा सिख्लाफ्रासो गियो आरोना जिबौखौ ओमफ्राय सासे मानसिखौल' सिगिनो हाबाय जानला मोनला मानसिफ्रा गिया माने मिथिखायो नालाय हाम्पेया हले नै जिख्लो गोबा नालाय इसेयावनो गिलाबायो बियो खामानि गैया मानसिया दा इयाव नै दसेनो मोख्रास्रि गुरलायदों नायलाय हाम्पेना आयु नै बोरै गरा गारू मायो धनिष्का Ade नै धनिष्का आंनो खख्लें दौनो नागिरदों दे हा दे मामा दे दौदो आंनो दे हाबोनसै दे हा दौदो गावसाबा आंनो दे आंबो हा दौनो नागिरदोंमोन माथो भिडिअ खालामनायखाय दौआसै सोर नायदो धनिष्काया बिमाजों गस्ला सुफानो नागिरो बेरे फुंजानि
Nah, sana. Tuliskan Miguna be. Miguna. Kecil dia. Mereka namanya bilai. Insyaallah. 이것도 먹어야지. Musa. 응. Baby gaji kita. 응. Ayo udah gaji gua. Ayo di mana? 이리야 말해 봐라 우리 지키야. 누가 하는 거야 얘? 우리 완만테를. 네. 투니스크야. Hancur itu sampai. Tuniskia, ayo benar. Maaf lah. Tuniskia maaf ya. Snack. Maaf tuh bilang. थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो कमेन्टआव कमेन्ट खालामनानै खिथाहरदो आरोना हाम्फेया जिबौ होनबाथाय बिराद गिखाथारो ओंखायनो माने आं एसे माबायदि भिडिअ माबायदि जायो होननानै आङो माने प्रेंक खालामदों आरोना गाबलायलायबायबो बियो जिबौ होनबाथाय बिराद गिखायो आरोना ओंखायनो बारा सिगि जालाबायाबो मालाबा डग थालाबायगोनबो बांद्राय सिगिबा ओंखायनो बारा सिगियासै आरोना बेखौ नङाबा बोरैबासो जालायलांगोन खायफा माने बिराद गियो नालाय जिबौफोरखौ सोरखौबा सिगिजायाबो ओइ र' मामा आयै थ' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनफिनगोन बाय बाय लोगोफोर नै थ' दिसके आयै